Good morning, guys. Ada सिखारदों ओमफ्राय 5:30 जाबाय टाइमा. Nalke berjaya. Ay, kok malah sini ini tadi. Otak itak sana ya. Ini lah. Ini kan. Good morning. आंनि YouTube चेनेलाव बरा हरना जाबाय. नैबे बैग्रि फिसा फिसाखौ नुदोंना जेराव जों पेकेजिं खालामनानै दोनो बेखौ 10 थाखा बा थाइबा होनानै पेकेट बायोना बैग्रि बिफाङानो बारा गोजौ जाया. ओमफ्रायो बेफोर जाबाय बुट जायखौ जों जायो फुजाफोराव प्रसादारि बानायना बेफोरखौ खोजोबदों. ओमफ्राय बेफोर आंखौथ' दा बांगालबुरि बायदि नुगासिनो खोमा. फोथाराव बेरायनो फैदों आं देखायलांबाय थानोसै. मैया फुंनि 6टायावनो फैदोंमोन कानपुरसिम. ओमफ्रायो जों कानपुरनिफ्राय नैबे आब'मोननिसिम फैबाय 4 आवार्स नांगोन स्टेशननिफ्राय. इउपि स्टेशननि नामा जाबाय कानपुर ओमफ्राय जायगानि नामा जाबाय इउपि. ओमफ्राय नै बादामानो बादाम ओमफ्राय जोंहा बेसे दाम होनानै बायो. बेनिफ्राय थांनाय बादामफोरखौनो जों मोनजायो. बे बादामा दा गोथां. आं सानदोंमोन बादामा मा होनो बिफां गोजौआवसो थायो होननानै ओमफ्राय नै बादामा माबासो हानि सिङावसो थायो. ओमफ्राय बेखौ मेसिनाव सोबाथाय नैबे बादामा एक्सट्रा ओमफ्राय बे दालायफ्रा एक्सट्रा जालाङो. नैबे माखासेखौ खामला मावनो लाबोदों गुवाहाटीनिफ्राय. आं लाबोदोंमोन मैया फुंनि 6 AM आवनो. दा बिसोरो बादाम फुगासिनो. ये सब मूंगफली है जो उसको उखाड़ रही है, खराब कर रही है. देखो गुवाहाटी से आया है, आसाम से. देखो तो देखो बनाना. बेयो जाबाय आब'आ दा पुरा हुलियानो चेन्ज जाबाय आफ्टर मेरिज. ये जाबाय आब'नि बिखुमजो. सासु मम है ये दीदी का. जो मूंगफली दाम उखाड़े खेत में. देखो मैंने भी थोड़ा सा कर लिया. ये देखो गुवाहाटी से आया है ये लोग. काम वाली बाई. आलासि नालाय ओंखायनो खामानि मावनो होआखै. ओमफ्राय बिसोरो खामानि मावनो लुबैगासिनो. खामानि मावनो होआखै जोंखौ. न'आव थांनो होबाय आराम खालामनो. आलासि जाफैनाय नालाय आब'नि बिखुनजोआ फुनो नाङा होनबाय. ओमफ्राय बिसोर साथाम बिजावजालियाबो बादाम फुगासिनो. ओमफ्राय जोंखौ फोथारनिफ्राय थिनहरबाय आराम खालामहैदो थां होनदों. बिकज जों
मैया फुंनिफ्रायनो फैगासिनोमोन ना ओंखायनो फैबाय नायनि उनाव बिखुनजोआ बिहावनि मोखांखौ नायनो मोनानो ओंखायनो ओरै खर'खौ खोबनानै थानांगौ बिकॉज वो घूंघट होते हैं ना घूंघट ऐसे डाल के रहना पड़ता है और बाहर निकलते समय भी लेते हैं साइड में आते टाइम में देखा मैंने लामा लामा नुबोदोंमोन सुहाबदोंमोन आथिङाव बेफोर गोबोरखौ मा होनो फानहरोनो मोनसे ट्रेक्टर मोनसेयाव ओइ ट्रेक्टरसेयाव फुल ट्रेक्टरा माबा 8000 लायोनो ये है गोबर का घर गोबरनि पोटी ये जाबाय गोबोरखि ओमफ्राय नै बिदि साजायना दोनो आखाइजों बानायो ओमफ्राय आंबा बे गोबोरखौ आखाइजों दांनोनो मुगैयो ओमफ्राय बेयो न'फोरानो माबा तालिबान पाकिस्तानफोरनि जायगा बायदिसो नङा ये सब है बेल का पोटी को हाथ से पीठा करके रख दिया है इधर अब उन पत्थर बारी बारी सावताल बारी बारी हेलो बेबी क्या नाम है आपका क्या नाम है बोलो नाम क्या है वाह इतना सुंदर नाम और आपका क्या नाम है बेबी क्या नाम क्या नाम है यस बाबू यस बाबू मैंने कितने वीडियो बना के ले जी हो तुम हमारी फोटो ना खींचो तुम क्या बना रही हो कंधा बना रही है इसको क्या करेंगे बाद में इसको चूल्हे में जलाएंगे खाना बनाएंगे और बेचते भी हो ना बेचते हो बेचते हैं हाँ इसी में जी बनते हैं ईंटा पकते हैं इसमें हाँ अच्छा